महिलारि सारखौ जे 17 बोसोराव बिथांमोनहा जेबो खामानि मावाखै होननानै। दा जुदि आङो बिपिएफ दोलोनि सासे मावथि हिसाबै आङो 17 बोसोराव जुदि बिदिन्थि देखायोब्ला, दा बिथांमोना दिनै बिटिसिनि सेक्रेटारियेटआव जिरायनानै बिथांमोना प्रेस मिट होबाय थायो। बे सेक्रेटारियेटखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय। आरो फैदो, गुवाहाटियाव मोननै बड'लेण्ड भबन दङ। बे मोननै बड'लेण्ड भबनाव बिथांमोना जिरायनानै प्रेस मिट होबाय थायो। बे बड'लेण्ड भबनखौबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार बानायनाय। बेनिफ्राय दिल्लीयाव बड'लेण्ड गेस्ट हाउस मोननै दङ। बे मोननैखौबो हाग्रामा महिलारि सार बानायनाय। सिलिगुरियाव बेबो बड'लेण्ड गेस्ट हाउस, बे हाग्रामा महिलारि बानायनाय। आरो थांनाय बोसोर इउपिपिएल दोलोनि गोबां मावथिफ्रा थांनानै दुलाराय बर' फरायसा आफादजों कलकातायाव बैसागु खुंहैदों। दा बेखौ जोङो बिथांमोनहा बे कलकातानि बड'लेण्ड भबनाबो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनाय। दा बे 17 बोसोराव आं जास्ट बिदिन्थि हिसाबै बड'लेण्ड इउनिभारसिटि, सिआइटि, इन्जिनियारिं कलेज, सेक्रेटारियेट, गुवाहाटिनि बड'लेण्ड भबन, दिल्लीनि बड'लेण्ड भबन, सिलिगुरिनि बड'लेण्ड भबन आरो माबायावबो चेन्नाइयावबो सोलिगासिनो दङ, कलकाता, बेबायदि आं 17था आं बिदिन्थि होबाय। दा मानाव गेदेर इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोना बे 5 बोसोराव मोनबा एग्जाम्पोल होलाय, खामानि मावनायनि मोनबा एग्जाम्पोल हो। बेक्तिगत नांलायनायाव आं मालाबाबो रावखौबो हाबनो थाङा। बेक्तिगत नांलायनानै जोंनि फैबाय थानाय जेनेरेसना मोजां लामा मोननाय नङा। ओंखायनो नाथाय जोङो खामानि मावनायनिसो। फरायसाफोरा सोरजोंबा बुलायनो नाङा, फरायसाफोरा फरायनायनि बादायलायनो नांगौ। दिनै जों इउपिपिएलजों बिपिएफजों जोङो खामानि मावलायनायनि बादायलायनोसो नांगौ, सोर बांसिन डेभेलपमेन्ट मावनो हायो। दा इउपिपिएलआ बुंदों, बिथांमोननि इलेक्सन मेनिफेस्ट'आव दं, आंहा दाबो गोसोआव दङ जे बिटिसि ओनसोलाव साफ्रोमबो फरायनाय कलेजाव फरायनाय आरो एमए ग्रेजुवेसन खालामबाय थानाय आरो मास्टार डिग्रि खालामबाय थानाय साफ्रोमबो फरायसाफोरनो 2500 2500 होनो नागिरदोंमोन। दा नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बै फरायसाफ्रा मोनदों नामा सों, नङा होमबा? आरो नोंथांमोना ससियेल मिडियाआव, जाय जोङो डेम'क्रेसियाव मिडियाखौ फर पिलार होनो, दा बिथांमोनहा मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा सरकार फैनाय लोगो लोगो बिटिसिनि मा होनो मास मिडियाफोरनि थाखाय मा होनो मिडिया वेलफेयार फान्ड होननानै बिथांमोना 10 कौटि रां होनायनि खोथा बुंदोंमोन। दा नोंसोर मिडियानि मानसिफ्रा 10 कौटि, जाय मिडिया सान हर गोरिब रायजो राजानि थाखाय बा समाजखौ फोसाबनो थाखाय खामानि मावबाय थायो, बै मिडियाफोरनो 10 कौटि मिडिया मा होनो वेलफेयार स्किम होगोन होनदोंमोन बिथांमोना 10 कौटि। दा बिथांमोना बेखौ होनो हायाखै। दा जों जेला कुइसन सोङो, इउपिपिएलआ जेला प्रमिस होनाय माखासे खोथाफोरखौ बिसायख'थि समाव जि प्रमिस होदोंमोन, बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै। ओंखायनो बिथांमोना प्रेस मिट होबाय थायो। आं दाखालि बुंदों, अफिसाव जिरायनो बिथांमोना प्रेस मिट बुंबाय थायो, जेला जेला गामियाव थांनो हाया हाबाफारि। दा जोंनि बिपिएफनि मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफआ जों सानफ्रामबो गामियाव दङ, जोङो खामानि मावगासिनो दं रायजो राजानि जानानै। नाथाय बिथांमोनखौ बांसिन बिथांमोननि दैदेनगिरिखौ गावनि अफिसाव जिरायनाय प्रेस मिट होनोखौ नुबाय थायो। दिनै रायजो राजाया हाग्रामा सारखौ बिनि थाखायनो नागिरदों। हाग्रामा सारा जेरै बुंदों बेबायदि खामानि मावदों। नाथाय बिथांमोना जेरै बुंदों, बिथांमोननि बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बारदावखाङो होनदों गामिनि रायजो राजाया। दाखालि बावैसो आंनो सोरबा सासे बुंदोंमोन, मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननाय आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खुगानि जिथु बाथ्राखौ खोनायोब्ला हिमालय हाजोआबो बारदावखाङो होनो। नाथाय खामानि मावनायनि बिदिन्थि हिसाबै बिथांमोना जिर'। दा ओंखायनो रायजो राजाया हाग्रामा महिलारिखौ सारखौ लुबैदों। जों ओंखायनो हाग्रामा महिलारि सारनि साननाय हनाय, गुबुन गुबुन हारि माहारिखौ जेरै अनो, गावनि बर' रायजो राजाखौ बोरै अनो, बे अननाय जे सोमोन्दो, बेखौ जोङो वार्कार हिसाबै गामि गामि लांनो थाखाय सान हर नाजागासिनो दं। फैबाय थानाय समाव इसोरा जोंजों दं, इसोरा हाग्रामा महिलारि सारजों दङ, बिपिएफआ जयै जागोन, जों बेखौ मिजिंथियो। आरो नोंथांखौ फंसे खोथा बुंबावदोंमोन, बेदर गेसाव जानो मोजां मोनग्रा होननानै। बे समाव नोंथाङा मा बुङो? बेदर गेसाव जानो मोजां मोननाय, आं बे मिनिंखौनो हमनो हायाखै, बिथाङा मा मिनिंजों बुंनो थांदों। नाथाय बर' हारि हिसाबै बेदरखौ आंबो मा होनो सबबो जायो, आफायाबो जायो। आफाया क'क्राझारनि, आइया बाक्सानि। मा होनो आंखौ बिथाङा बुंबावदों जे बे बिटिसिनि नङा होननानै। आंनि आफाया क'क्राझारनि, आइया बाक्सानि। आंनि आमाइ सानैया दाबो बाक्सायाव दङ। आफाया क'क्राझारनि, नाथाय माखासे जाहोननि थाखाय जों आपार आसामाव, आं आपार आसामावनो देरनाय बिदि होननानै दिनै आपार आसाम बिटिसिनि बाहेरानि आरो सिंनि बे बाथ्रा नङा। दा ओंखायनो बिथांमोना जि बुङा बुंबाय थाथों, नाथाय जोंना क्लियारलि हारिनि थाखाय खामानि मावनाय। आरो नोंथांमोननि चेनेलजों आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों। आं दाखालिसो आपार आसामनिफ्राय फैदों। धेमाजि, जनाइ, धेमाजि, सिमेन्ट सापरि आरो मा होनो गहपुर, आं बिनिफ्राय दाखालिसो फैदों जे बिथांमोननि रायजो राजाया मा जादों जे 2021 सनाव जेला इउपिपिएलनि प्रमद बर'नि सरखार फैबाय, बे समनिफ्रायनो हरै सानजाहा जनाइ, सिमेन्ट सापरि, गगामुख आरो लखिमपुरनि आरो मा होनो ओरै बिश्वनाथ माखासे ओनसोलाव दैबाना जागासिनो दङ, दाबो दैबाना जागासिनो दङ। 21आवबो बिथांमोना रिलिफ मेटेरियेल्स हरा मोनाखै, 22आवबो मोनाखै आरो देग्लाय 23 बोसोरथाम जाबाय, जि समनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि चिफ जायाखै, बिनिफ्रायनो बै ओनसोलाव जाय बिटिसिनि बाहेरा बर' रायजो राजाया। दै बानानि थाखाय सोरहाबा न'आ गैला, सोरहाबा हा गैला, सोरहाबा आबाद गैला, फरायसाफोरा फरायनो थाखाय दिगदार जाबाय, बिथांमोना जोबोद खस्थ' जानानै दं। दा दिनै बेफोरबायदि खोथाखौ सोङोब्ला बिथांमोनखौ पार्सनेल एटेक खालामनाय बायदि बिथांमोना बुंनो नागिरो, नाथाय बे पार्सनेल एटेक नङा। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जेला चिफ दंमोन, जेला जेला दैबाना जायो, बिटिसिनि बाहेरानि बर' रायजो राजाखौ अनसुंथाइ अननायनि अननाय अनसुंथाइ हरदोंमोन। नाथाय दिनै गगामुगनि, दिनै धेमाजिनि रायजो राजाया गोबां दुखु फोरमायदों, जोंखौ नायग्रा रावबो गैला होननानै। ओंखायनो बिथांमोना आर'ज खालामदों, जेरैखि जाया हाग्रामा महिलारि सारखौ बिटिसिनि चिफ खालामफिन, अब्ला सारा मुलुगनि बर' रायजो राजाया नायजागोन, बर' रायजो राजाया अनजागोन होननानै। दिनै बेबायदि मोनसे खामानि मावनायनि बादायलायनोसो नांगौ, गावजों गाव नांलायलायनाय बेखौ जानो नाङा। जों खामानियाव बादायलायनो नांगोन, रायजो राजाखौ सोर बांसिन अननो हायो बेनोसो जों बादायलायनो नांगौ। आरो बेखौ रायजो राजाया सानगोन आरो इसोरा बेखौ सानगासिनो दं। फैबाय थानाय समाव जोंखौ जों मोजां जागोन, मानो होनबा अराय सम सैथोआ देरहायो, बेखौ जों मिजिंथिनाय थाबाय।